खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इंडिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सीजन 1। खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं किंकन मुसाहारि। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं बीटीसी बिसायख'थियाव कमतापुर प्रग्रेसिव पार्टिया यूपीपीएल खौ मदद होगोन। 7 नं आसाम BN NCC थुब्रि सेक्सननि हाबाफारि बानजायनायाव बिफां गायदों। बारग' NDFBS नि सोद्रोमा अमित खाख्लारिया जोबथेसालिनिफ्राय गबाय। आलफाया उदांस्रि सानखालि 18 घन्टा बन्द फोसावदों। लामा जाब्रबथायाव सासे पुलिस अफिसारनि जिउ खहा। दानिया आबुं रादाब। फैबाय थानाय बीटीसी बिसायख'थियाव कमतापुर प्रग्रेसिव पार्टिया प्रमद बर' दैदेननाय यूपीपीएल दोलोखौ थोंजोङै मदद खालामनो सिगांबोदों। आसाम रायजोआरि कमतापुर प्रग्रेसिव पार्टीनि आफादगिरि प्रदीप कुमार रायनि दैदेननायाव दोलोनि दैदेनगिरिफ्रा मंगलबारखालि क'क्राझार प्रेस क्लाबाव खुंनाय मोनसे खौरांगिरि मेलाव बे बाथ्राखौ फोरमायदों। खौरांगिरि मेलाव केपीपीनि आफादगिरि प्रदीप कुमार राया बुंनाय बायदिब्ला केपीपीआ यूपीपीएल दोलोखौ आबुङै हेफाजाब होनायनि गुबै थांखियानो जादों कच राजबंसि माहारिनि जेंना जेंगोनाफोरखौ बोस्रांनाय आरो इयुनाव हारिनि जौगाखांनायनि थाखाय गोख्रोङै खामानि मावनाय। थांनाय 17 बोसोर बीटीसीआव बीपीएफ दोलोनि खुंथायाव कच राजबंसि माहारिया जेबो गुरस्लायनाय फैयाखै होननानैबो प्रदीप कुमार राया बुंदों। बबेखानि यूपीपीएल दोलोखौ केपीपीआ आबुं मदद खालामनो ओंखारबोनायनि सिगां यूपीपीएलनि आफादगिरि प्रमद बर'जों लोगोसे गोबां खेब सावरायनाय जायो आरो बे सावरायनायफोराव केपीपीनि दाबिफोरखौ सुफुंनो खोथा होनायनि थाखाय फैबाय थानाय बीटीसी बिसायख'थियाव केपीपीआ यूपीपीएलखौ मदद खालामनो थांखि लायो होननानै केपीपीनि सासे दैदेनगिरिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। मख'नो गोनांदि करोना भाइरासनि लकडाउन आरो अलखदनि थाखाय थिखानाय गैयै समसिम बीटीसी बिसायख'थिखौ दोनथ'नायनि उनाव आसाम बिसायख'थि आय'गआ बीटीसी बिसायख'थिनि खुंनायनि खालारखौ दासिमबो थि खालामाखैब्लाबो बिसायख'थि खुंनायनि इसाराखौ होनायनि उननिफ्रायनो बड'लेण्डआव मोनफ्रोमबो दोलोनि फोसावदिंनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जाबोनायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आलायारन रेसिडेन्टआव बिफां गायनाय हाबाफारि सामलायदों। दैबानाजों भुगिनांनाय 7 नं आसाम BN NCC थुब्रि सेक्सना गावसोरनि थाखुलियाव दैबानानि थाखाय अफिस सामलायनो उसुबिदा जानायलाय आसामनि सुबुं अनसाय बिफाननि मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मनि गनायथि मोननानै बिनि रेसिडेन्टआव साननैसोनि थाखाय मावखुलिखौ शिफ्टिं खालामनो होननानै मिथिहोयो। मिथिंगाखौ सोमखोर समायना लाखिनो कलनेल निराज बाक्सीनि थिरांथाजों गासै 10,013 फां फिथाइ थायग्रा आरो निम बिफांनि फुलिफोरखौ बेदलांबारि सिङाव थानाय आलायारन फरायसालिनि फोथाराव दिनै 11 रिंगानिफ्राय जागायजेनो। बे बिफां गायनाय हाबाफारियाव मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ नुजाथि हैदोंमोन। बिफां गायनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिना कलनेल निराज बाक्सीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायोदि मिथिंगाखौ सोमखोर समायनायै लाखिनो बे हाबाफारि लानाय जादों आरो बे हाबाफारिखौ जाफुंहोनायाव मदद होनायनि थाखाय क'क्राझार जिल्ला हाग्रा बिफाननि अफिसारनिसिम गोजोननाय बावो। बबेखानि गुबुन गुबुन रोखोमनि 10,013 फां बिफां फुलिखौ सानब्रै सिगांनिफ्राय गायबाय होननानैबो खौरांगिरिफोरनि मोगा-मोगियाव फोरमायो। बे हाबाफारियाव मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ नुजाथि हैनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदि उदांस्रि साननि सिगां बिफां गायनाय हाबाफारि लानाया जोबोर गाहाम जादों। बेजों लोगोसेनो बिफां दाननानै हाग्रा बिफान जोबस्रांनायखौ होबथानो बिफानखौबो बिथोनबो होदों मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ। क'क्राझारनिफ्राय बिनोजय नार्जारिनि रिपर्ट। बारग' NDFBS नि सोद्रोमा अमित खाख्लारिखौ थांनाय 10 आगस्ट 2020 खालारखालि गवालपारा जिल्ला बारग' NDFBS नि कामान्डार के खनसेया जामिनाव गवालपारा जोबथेसालिनिफ्राय दिहुननानै लाबोयो। गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय आमगुरि गामियाव जोनोम मोननाय अमित खाख्लारिया 2013 मायथाइयाव 43 बेटसनि जानानै म्यानमाराव ट्रेनिं लानानै बर' हारिनि थामोनथानि थाखाय हाथियार लानानै सोमावसारबोनाय NDFBS हानजानि सोद्रोमा जानानै गोख्रों खामानि मावबोदों। 2017 मायथाइयाव बिथाङा NSA जों खाजादोंमोनब्लाबो बेनिफ्राय गनानै फिन NDFBS हानजाजों जयै खामानि मावफिनो। बेनि उनाव 2018 मायथाइनि जुन दानाव गोदान सोद्रोमाफोरखौ ट्रेनिं लाहोनो लांबाय थानाय समावनो अमित खाख्लारिया डिमापुराव फिन पुलिसजों खाजायो आरो बै समनिफ्रायनो बियो गवालपारा सेन्ट्रेल जेलाव सासे कैदी महरै जिउ खांबोनांदोंमोन। अमित खाख्लारिया जामिनाव गबोनाय खौरांखौ मोननानै बिनि नखरनि सोद्रोमाफोर आरो सोमावसारारि हान्जानि दैदेनगिरिफोराबो गोजोननाय फोरमायदों। गवालपारानिफ्राय बड'देब खाख्लारिनि रिपर्ट।
भारतनि उदांस्रि सान फालिनायखौ लानानै सोरखारजों सावरायनायनि हेंथा परेश बरुवा दैदेननाय आलफा उदांआ प्रेस बिबुंसार फोसावदों। थिउरिया आफाद एनएसि जों लोगोसे बे प्रेस बिबुंसारखौ आलफाया फोसावदों। मख'नो गोनांदि बे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों थिउरिया आलफा आरो एनएसि सिगां बोसोरनिफोर बायदिनो देग्लायबो 15 आगस्ट खालि भारतनि उदांस्रि सान फालिनायखौ होबथादों आरो उदांस्रि सान फालिनायाव बाहागो लानायनिफ्राय गोजानाव थानो सरासनस्रा रायजोफोरखौ खावलायदों। बबेखानि 14 आगस्टनि हर गेजेरनिफ्राय जागायनानै 18 घन्टा बन्द हांख्रायनाय जादों होननानैबो आलफाया प्रेस बिबुंसाराव बुंदों। बेजों लोगोसेनो 15 आगस्ट खालि रायजो नाङै सोलोंथायारि फसंथान, सोरखारारि मावख' आरो फालांगियारि फसंथानफोर गासैखौबो बन्द खालामनो थाखायबो बिथोन होदों। अदेबानि कर'ना भाइरासनिफ्रायबो सांग्रां जानानै थानो थाखाय आलफाया रायजोफोरखौ प्रेस बिबुंसारनि गेजेरजों खावलायदों। दिनै फुंबिलियाव मरिगाव जिल्लानि जागरिदाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। बे लामा जाब्रबथायाव सासे पुलिस अफिसारा जिउ गोमायो। लामा जाब्रबथायाव जिउ गोमानाय पुलिस अफिसारखौ बक' पुलिस थानानि असि रत्नेश्वर दास होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला रत्नेश्वर दासआ नगाव फारसे थांगासिनो थानाय समावनो डिभाइडाराव गारिया सौग्रावो आरो बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया जायो। बबेखानि बे जाब्रबथायाव रत्नेश्वर दासआ जाथायसालियावनो जिउ गोमायो होननानैबो मिथिनो हानाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।